हाय हाय आं फाइव सौ फैजा वन जिबा साइव तिनी 11टा टामानि जराव टाबंनो चिनी बाबा गरिया फाइव सौ फैताव वन जिबा साइव निराव नुइन मान खाना बाबानि लगवे हिंगै तोनाय जत्तनो तुरुक तुरुक फाइव सौ फैताव हा तै सार सेकेन्ड चिनी बाबा गरियाबो पासानाय खा जत्तनो वन जिबा साइनि सराय खनाय बुरी बुरा खाइबि जत्तनो खातुं खाजा खाइबो के तनरबै तबलाय फाय तबलाय बाबानो लामलाय सबै आगलाय तंगु हबार उयां तै बायसादि मांफ्लि फनु फादि चिनी चिनी बाबा गइरानो और जत्तनो सराय खनाय खाइबो ट्रेडिशनल ड्रेस बाय जत्तनो रिनाय मेरें कांजा खाइबो जत्तनो बरक लामना सलाय तो केबा खुत्रां तैजा केबा खुमाला तैजा खाइबो बेबागनो बोसुकबो नायथक बोसुकबो खातुं खाजा खाइबो बरक बरक लामनाय सलाय तो जगा बाय खाइबो यां मांफ्लि फनुदि जिग जिग आनि कैमरामैन नो यां मांफ्लि फनुदि बेलायनो बोसुक नायथकनि सावै माने निराव नुबै मान ना तुरुक तुरुक नाबि तनि सराय खनाय जत्तनो आयां दिगे मांफ्लि कभारेज खेपेदि चिनी बाबा गरिया उले ताबक नु पासाय फायखा निराव नुबै मान kana हाचाल नि तुरुक तुरुक फाइ तंगु निराव नाबि तंदि बाबानि लगे हिमि फाने रक और पित्रा कामिनि तिनि उसुक जरा 9 किलोमीटर याथै गो मंगसा करे याथै खाली पिस कुटुंग मावो हिमि फाइ बरक फाइ सफाय तंगु ताबक बाबानो ताबक करनो याथै सु सलायनाय खाना बाबा गरियानो रो लाम लाय सलाय तमनि निराव नुमा chung tei tei sa yang कभारेज खालायनाय मांफ्लेति सालायनाय निराव नुबै मान खाना चिनी बाबा ताबक नु वन जिबा साइनि दाइ कौ फाइव सौ फाइव तै सार सानि बेसिङाव चिनी चौधरी नव सवैनाय
Cameraman, ano pa mama mula? Ya ko kunya